नंगौ जों सावरायबाय थादों बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ जारिमिन बे जिउ जारिमिन मोनफ्रोमबो आयदाखौ जोङो सावरायनो थाखाय नाजाबाय थादों आरो मानगोनां गेदेमा बिथांनिफ्राय जोङो मोनथिबाय थादों आरोबाव मिथिनो थाखाय नाजागोन जेब्ला लाइमोन सममोन बै समाव बिथांनाव मोजां मोनखुमानाय बेफोरबायदि खोनादोंमोन नामा सार बे जिउआवथ' गासैनिबो लाइमोनाव बियो फैयो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ एसे पार्सनेल बाथ्राफोरखौ रावजोंबो शेयार खालामामोन थ' बै समाव सोरबा रुममेट दंमोनबा क्लासमेट दंमोनबा आं बुंनो हाया खिन्थु आं जिहेतु मोनसे अर्गानाइजेसनेल लाइफआवसो लोगो मोनफैदों आं बेनि जेबो आरो उन्दैबोथ' जोङो शेयार खालामथारामोन आरो मानसिनि मोनसे नेचारेल मोनसे माबा थायो जे जिबनावथ' हाबा खालामनांगौआ सुखुआ मोजां मोननांगोन थानोबो हायो आसरित नङा खिन्थु बेबायदि एफेयार्स बा सोरजोंबा मोनसे मोजां मोनलायनायनि जिबन दंमोन आं मिथियाखै जेबो बुंलाङाखैबो जेबो खोन्थालाङाखैबो मोनसे आनफर्चुनेटआ बेबो मोनसे जोंनि थाखाय जे समाव बे डायरि लिरनो स्टार्ट खालामबायमोन गावनि लाइफनि हयथ' डायरि लिरोबा बहुतखिनि क्लियार जागौमोन नाथाय बे समाव बियो लाइफनि लास्ट स्टेजाव दंमोन 90 आरो बियो लाइन मोननैसो डायरि लिरनाय लोगो लोगोनो बिनि जि मेन्टेल कन्डिसन आरो हेल्थ कन्डिसन लिरनो हायै जादों डायरिखौ बे लिरलांनो हायाखिसै बियो बेनिखायनो गोबां बाथ्रा मिथिनो मोननाय जाया नोंथांनिफ्राय मिथिगोन जे बिथाङा माबाफोर बा बे लेखा बिथाङा फरायनानै आरो सुजुनानै दिहुनदोंमोन नामा बियो फार्स्टआव बियो माने गुवाहाटि डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि माउथपिस जे बिदांस्रि बिनि एडिटर जादोंमोन बियो बेखौ दिहुननायनि बे एडिटर जानाय समा 1977-78 बिदांस्रिनि एडिटर जादोंमोन बे आरो बिनि उनाव मोनसे जार्नेल निउज जार्नेल मोनसे क'क्राझारनिफ्राय पाब्लिश जायोमोन पलिटिकेल जार्नेल बादिमोन बियो खारन बियो बे समहालागै एसे राजनितिनि बारहावाजों एसे जड़ित जाबायमोन 1980 मायथाइयाव अरखि होननाय मोनसे निउज जार्नेल बियो बर' रावनि एसामिस स्क्रिप्टआवमोन क'क्राझारनिफ्राय दिहुनो बिनिबो बियो एडिटर जादोंमोन मस्ट प्रग्रेसिभ आउटलुकनि आरो बर' हारिनि सोमावसारनाय बा अधिकार मोनथायनि बाथ्राखौनो लानानै बांसिन बेहाय आर्टिकेलफोरा जायोमोन आरो जों बाहायबो नुनो मोनो जे बिथांनि जि भिजनफोर आरो हारिखौ लानानै गोबां बाहाय सुंद' सल'बो लिरदों आरो हारिखौ लानानै जि बिनि मोनसे परिकल्पना एबा बिथांखि बेखौ लानानैबो गोबां आर्टिकेल बियो लिरोमोन आरो थार्डआव 86 आफादगिरि जानायनि उनाव 87 जेला मुभमेन्टआ स्टार्ट जायो बेवहाय बियो नुदों मा जोंनि सोमावसारनायनि बाथ्राफोर माने निउज आइटेम हिसाबैथ' फैयो सर्ट जिफोर आर्टिकेलफ्रा हयथ'बा 15 लाइन्स बा 20 लाइन्सआव फैनो गोनां बे माने 4-5 लाइनाव सेस जायो निउज आइटेम दा बे सानदोंमोन मा जों गुबुन रावाव जोंनि सोमावसारनायनि बाथ्राखौ बुंलांनांगौ बेयो हाई सार्कुलेसन जायाबाबो रेकर्ड जालांगोन बे बड'लेण्ड टाइम्स होननाय 1987आव मोनसे निउस पेपारबो बियो गावनो सुजुदोंमोन आरो बियो माखासे इस्यु ओंखारदों आरो बड'लेण्ड जेंनाखौ बे जास्टिफाइ खालामनानै आर्टिकेलफोरखौ लिरोमोन गुबुनाबो लिरोमोन नाथाय 88आवनो बियो बे लोमजानानै जिहेतु बाहेरायाव थांनांबाय स' बे बारा गोबाव सोलियाखिसै थ' बे दिहुननाय बिजाब मोनसे दस्रा खिथाबथ' बे दिहुनाखै आर्टिकेल हिसाबै दङ नाथाय बे एडिट खालामदों आरो माखासे बिदांस्रि मोनसे अरखि मोनसे आरो बड'लेण्ड टाइम्स मोनसे बेनि अनगायै माखासे आर्टिकेल गोबाङाव हयथ' दङ जानो हागौ बिनि कालेक्सन जों मोनाखै आरो बे डायरि लिरस्लाबनो हायाखै जुदि पृथिबिनि गिदिर दैदेनगिरिफ्रा डायरि लिरो नाथाय बे लिरस्लाबलांनो हायाखिसै लिरनाय मोनबा
बड'फानि भिजनखौ लानानै जों कनफिउसनाव थानाय नङामोन दिनै जों माखासेखौ एसे एनालाइसिस खालामनो गोनां जायो गोबां बाथ्राफ्रानो क्लियार जागौमोन बिथाङा गुबुन लेखाफोर बा बिथांनि नैबे समाव नायनानै बिथाङा थुलुंगाखां बेफोरबायदि मोनथिनाय दं नामा नोंथां ओरैनो बियो आमेरिकान वार अफ इन्डिपेन्डेन्सनि लेखा फरायनायनि बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन बियो लोगोसे बै समाव जि फ्राय माने 150 बोसोरफ्राम जि लिबारेशननि मुभमेन्ट बा फ्रिडमनि मुभमेन्ट भियेटनामाव जादोंमोन बेफोरनि रिफारेन्सफ्राबो फैयोमोन चाइनिज रिभलिउसननि बाथ्राया एसे एसे माखासे समफ्राव फैयोमोन नाथाय बियो मार्क्सिस्टबो नङामोन खिन्थु ससियेलिस्ट आइडियलजिजों बे इनफ्लुयेन्स दा बिनि जि जिउ जोबखांनायनि उनावहाय रुंसारि जानाय उनावहाय गावनि जि मोनसे बक्सनिफ्राय आलमारिनिफ्राय जों कालेक्सन खालामनानै मोननाय जि गावनि हल्डआव दंमोन जि बिजाबफोरखौ गाव दोनोमोन आरो स' बेहाय गासै 21 गां बिजाब जों कालेक्सन खालामना मोन्दों जेखौ बियो फरायदोंमोन आं सिरियेलि बुंलांनि नामखौ मबाइलाव दंनाय नाम्बार 1 ए हिस्ट्रि अफ पलिटिकल थिउरिस बि भेंकट राव आरो नाम्बार 2 दंमोन दि फायार्स अफ फेट लिरगिरिनि मुंखौ मिथिनाय जायाखै नाम्बार 3 दंमोन सानराइज एन्ड स्टर्म क्लाउड्स नाम्बार 4 दंमोन इन्टारनेशनेल रिलेशन्स पलिटिक्सआव इन्टारनेशनेल रिलेशनखौबो लानानै बियो एसे इन्टारेस्टेडमोन बिनि उनाव दंमोन ए सिम्पल हिस्ट्रि अफ मडार्न इउरप इउरपनि जि आधुनिक इउरपनि जि फर्मेसन बेखौ लानानै बे फरायदोंमोन एसे ए हिस्ट्रि अफ आसाम सार एडवार्ड गेटनि बे बिजाबखौ बे फरायदोंमोन आरो ल' बिजाबखौबो एसे फरायोमोन बे जुरिसप्रुडेन्स एन्ड लिगेल हिस्ट्रि 8 लकसभा मेम्बार्स बिजाबफोरखौबो मोननाय जादों सोर सोरमोन कम्पेरेटिभ ल'खौ एसे स्टाडि खालामोमोन बे ग्रेट इभेन्ट्स अफ दि 20th सेन्चुरि हाउ दे चेन्ज आवर लाइफ्स बे बिजाब मोनसे फरायदोंमोन आरो आं जिखौ बुंबाय थादों हिस्ट्रि अफ दि USA एन सुब्रमनियाम लिरनाय थ' बे बिजाबखौ बियो हयथ' गोबां फरायदोंमोन जानांगौ आरो आमेरिका बोरै फ्रि जाखो इउरपफोरनि दा आन्दाराव दंमोन नेशन्स अफ एम्पायार्स बे बिजाब गांसे डन अफ निउ इरा बे गांसे बिजाब कन्स्टिटिउसनेल हिस्ट्रि अफ इन्डिया डि माहाजना लिरदोंमोन बेनिफ्राय एलिमेन्टारि स्टेटिस्टिकेल मेकानिक्स बे बिजाब फरायदोंमोन द पेन एन्ड द सर्ट बे बिजाबखौबो फरायदोंमोन एक्सपान्डिं हराइजन्स बे गांसे बिजाबमोन एन इन्ट्रडाक्सन टु लेन्ड ल'स अफ आसाम जे.एन. दास लेन्ड ल'नि सायाव बेखौबो स्टाडि खालामदोंमोन बेनिफ्राय फिजिक्सनि बिजाब फरायदोंमोन सलिड स्टेट अफ फिजिक्स हिस्ट्रि अफ इउरपखौबो फरायदों बियो मडार्न हिन्दु ल' बेखौबो स्टाडि खालामदों हिस्टरि अफ फार इस्ट इन मडार्न टाइम्स आरो इलेक्ट्रिसिटि एन्ड मेगनेटिजम बेखौबो बे फरायदोंमोन आरो दा जोङो फ्राय 20 गां बिजाब कालेक्सन मोन्दों बेनि अनगायै दंमोनबा बबेहाय दं जों मिथिला दा बिनि गेजेराव मालाबा गावनि स्पिचआव भियेटनाम वारनि बाथ्राखौ एसे रायखाङोमोन बोरै मोनसे देशा बबेबा कलनियेल कान्ट्रिनि डमिनेसननिफ्राय जे फुरा रिभलिउसन खालामनानै बोरै फ्रि जाखो आरो आमेरिकान वार अफ इन्डिपेन्डेन्सखौबो बियो फ्रिकुवेन्टलि हयथ' मोनसे रिफारेन्सआव लाबोयोमोन चाइनिज रिभलिउसनखौ जदिव मालाबा लाबोयोबाबो खुब माने जोङो रिपिटेडलि लाबोनाय खोनायाखै आरो बुरजाद्राय सावरायनायबो आं खोनायाखै माव सेतुंनि बाथ्रा मालाबा बियो हयथ'बा लाबोयो आरो पलिटिक्सआव बै समाव मोनसे खोथा बेनजीर भुट्ट' पाकिस्ताननि जि बै समनि प्राइम मिनिस्टार बेनि खोथाफोरखौबो बियो लाबोबाय थादोंमोन जे बिराद स्ट्रागोल खालामनाय आइजो बियो स'
इसेबां मोनसे फान्डामेन्टेलिज्म बा फान्डामेन्टेलिस्टफोरनि रुलाव थानाय जे देश बाहाय जे बे सासे आइजोआ फाइट खालामबाय थादों बेखौबो बियो लाबोयोमोन नेलसन मेन्डेलानि खोथाफोरखौबो रिफारेन्सआव एफा एनै लाबोआ नङा लाबोयोमोन आरो बेफोर बिजाबफोरखौ बियो हयथ'बा बिनि गेजेराव प्रायरिटि बिजाब दंमोन हयथ'बा दहाय बुंनाय बिजाबफोरा बेखौ बियो फरायनायखौ जों मिथिगौ नंगौ बिथां गेदेमानिफ्राय जों मोनथिबाय जे बिथाङा नैबे लेखा फरायनाय आरो बिथाङा जाखिनि लेखा सुजुनाय थामहिनबा बे समाव आर्टिकेल लिरनाय बिनि सायाव बिथांनिफ्राय मोनथिबाय थारैनो मख'नांगोन जे गेदेमा बिथांनिफ्राय जों मोनथिनो मोनदों जे बांसिन जाखिनि लेखा नायनाय बा बिथांनिफ्राय मोननाय लेखाफोर बे लेखाफोरा बांसिनानो सोमावसारनाय गुबुन हादरा माबायदि उदांस्रि मोननाय बैफोरनि सायाव हयथ' बांसिनखौ जों नुनो मोनदों जोङो सोमावसारनायनि आयदाखौ सावरायगोन मोनथिनो नाजागोन जे माबे समनिफ्राय बे समाव जे बर' हारिनि जे बड'लेण्ड सोमावसारनाय बे सोमावसारनाया जागायदों आरो बै समाव बिथाङा माबायदि बिफाव लादोंमोन गेदेमा बिथांनिफ्राय मिथिनो थाखाय नाजागोन नंगौ जों सावरायबाय थादों बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जिउ जारिमिन बिथां गेदेमानिफ्राय मोनथिबाय थादों नाजागोन बेबाराव जे जिहुते बर' हारिनि मोनसे गिदिरथार आन्दलन बड'लेण्ड सोमावसारनाय बे आन्दलनखौ माबे मोनसे बिथिङा बाध्य खालामनाय जे बिथांखौ आन्दलनाव बारसोमनो थाखाय आरो बबे जायगानिफ्राय बे जागायजेननाय मोनथिनो थाखाय नाजागोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे जिउ होननानै बुंबा बे मुभमेन्टनि लाइफआनो बांसिन इलास्ट्रियाससिन आरो गुवारसिन आरो बेखौ गोथौयै बिजिरनांगौ जायो मानिफ्राय बियो आन्दलननि थाखाय इन्सपायार जाबोखो एबा बबे सिचुवेसना बेखौ ओरैबायदि डिसिसनाव थांनो होखो जे दानो मुभमेन्ट मोनसे नांगौ दा आं बेखौ बुंनाय समाव दिनैनि सिचुवेसना एसे आलादा जों एसे इनक्लुसिभ समाजनि बाथ्रा बुंनो गोनां जाबाय पिसनि खोथा बेलेन्स बै समाव मोनसे एक्सक्लुसिभ समाजनि बाथ्रा आरो जे फिसा फिसा जातिफोरखौ रावबो गोबाथुमा आरो नेग्लेक्टेड डमिनेटेड बे टाइपनि आरो थ' बे पइन्ट अफ भिउसो बिनि बै समनि सिन्थाफ्रा डेभेलप जाबोदों साफ्रोमबो नेताफोरनि सिन्थाया जे बर'आ बर'आनो आरो इनक्लुसिभ मोनसे सिन्था गैया आरो रावबो नोंजों खाथियाव फैनानै जों नोंनि लोगो होननोबो फैया नोंनि केयार लानो खालि बर'ल' नङा बे राभा गार' गासिबो जातिफ्रानो एसे एक्सक्लुसिभ गोजा गावनिखौ गावनि आरो बै समनि सिन्थाफ्रा बेबायदिजोंनो डेभेलप जाबोदों दुलाराय बर' फरायसा आफादाव बियो ओरैनो माने सासे एक्टिभिस्ट हिसाबै आं दहाय बुंदों बिदांस्रि सुजुदों मा सुजुदों खिन्थु कटन कलेजाव फरायनाय समाव बियो सासे जेनेरेल सासे एक्टिभिस्ट हिसाबै इनभल्भ जाबोदोंमोन आरो बियो दा बिनि उनावहाय आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्ट बिनि कमिटिनि आफादगिरि एबसुनि आफादगिरि हिसाबै 78-79 बियो बिबान लानानै बे समाव एबसुनि थामसा माने 1 बोसोरल'मोन 78 बै समाव 1 बोसोरावनो गोदान गोदान कमिटि जायो आरो मोनसे नर्मेल सिचुवेसन मुभमेन्टबो गैयामोन नालाय ओंखायनो बोसोरसे बयखौबो चान्स होनांगौ मोजांबो बोरैबाबा जेनेरेसन ओंखारबाय थायो गोदान गोदान मानसिया खामानि लिडारशिप खिन्थु मुभमेन्ट पिरियड फैनाय लोगो लोगो जों सासे लिडारशिपानो गोलाव गोलाव मोनसे दायित्व लानांगौ समाव जानानै फैनायाव जों बे बोसोरनै थामसा फैदों आरो दा 78-79 बियो गवालपारा जिल्ला आफाद एबसुनि बे आफादगिरि जाबोबाय आरो जानांगौ बे समाव गाहाय नेहाथारिया सिलागां बसुमतारी होनदां बिएलटिनि दाजेनगिरि आफादगिरि सानैखौ आं गोसोआव दं खारन 79 नाव मोनसे मुभमेन्ट जादोंमोन जों मा मेट्रिकनि स्टुडेन्ट 78-79 हा हु बायदिसिनाखौ लानानै क'क्राझाराव बे समाव एसडि अफिसनि मोखाङाव जों धरना हैदों बिराद अखा हादों अखा सिजाजोबनानै जोङो मेम'रेन्डाम हैदोंमोन जे बेल ब्लक क्लियार खालामनांगौ माबाफोरखौ दाबिखौ लाजोबनानै आरो दा अखा सिजाजोबनानैबाबो थिंग्रिं थिंग्रां अखा सिजाजोबनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे
मोनसे आसाम टाइपनि बिल्डिं दं बे समाव एसडि अफिसाव थांबाय जोङो आरो एसडिअआ नुजाफैदों सिंनिफ्राय फैनानै मेम'रेन्डामखौ रिसिभ खालामदों बे समाव मेम'रेन्डाम होनायजों बे स्पिच लाखिदों आंहा दाबो गोसोआव दं आंबो बे समाव बे आन्दलनाव थांफादोंमोन बिनि उनाव बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि बेनिफ्राय बियो एबसुनि दैदेनगिरि बा मेम्बार हिसाबै खामानि मावबोबाय थाबाय सेन्ट्रेल एबसुआव बियो 83 आरो 84 आव भाइस प्रेसिडेन्ट जाफैदों गिबियाव भाइस प्रेसिडेन्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि भाइस प्रेसिडेन्ट बे समाव मेम्बार हिसाबै दंमोन आगोलाव खिन्थु भाइस प्रेसिडेन्टनि बिबान बे लाफैदों इन्सिडेन्टेलि मा जाबाय 1983 आवनो आंबो बे दतमा आन्सलिक एबसुनिबो प्रेसिडेन्ट जाफैदोंमोन आं मेम्बारबो नङामोन बे समाव डाइरेक्ट आंखौ आफादगिरि लाबोदों बे समाव एबसुआव खामानि मावनो बहुद मानसिनि आंखाल आरो जास्ट इमाजिन माने भेरि डिफिकाल्ट टु इमाजिन मोनसे आन्सलिकआव 10-12 जनल' वार्कार थायोमोन एबसुआव बे समाव मानसिफ्रा एबसुखौ गोसोआव लाखियो खिन्थु बिनि थाखाय खामानि मावनो फैया खारन केरियारा नस्थ' जागोन गथ'फ्रा फरायनायाव गोसो होनाय नङा बिमा बिफाफ्रा हगारा गिनाय फैयो स' भाइस प्रेसिडेन्ट जाफैदों बियो भाइस प्रेसिडेन्ट जानायनिफ्राय बियो बहुद एक्टिभ जादों आरो एक्टिभ जानानै सारा आसामखौ बे समावनो एफा एफा गिदिंदों बे त्रिपुरायावबो थांदों त्रिपुरानि कक बर'फोरखौ नायदों नागालेण्डफ्राव नागाफ्रा बोरै आन्दलन खालामदों मिज'फ्रा बोरै आन्दलन खालामदों बे एसे नायदों खिन्थु आर्म स्ट्रागोलनि बाथ्रा बे बुङा गणतान्त्रिक आन्दलन बाथ्राखौनो बुङो बेनिफ्राय दा बियो जाफैबाय 29 to 31 मार्च मासनि 29निफ्राय 31 अक्ट'सिम 1982 मायथाइयाव दानि रौता बे उदालगुरिनि रौतायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जथुम्मा जादोंमोन बे समाव आफादगिरिया खरेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारिया सेक्रेटारि माबा सानसुमा खंगुर बसुमतारी 1985 आव आसाम एकर्ड जाबाय आसाम एकर्ड जानाय लोगो लोगोनो एजिपि गभर्नमेन्ट फैबाय 85 आव बिसोर मोनसे सेबा सार्कुलार होना होबाय जे आसामिसआ कम्पालसारि जानांगौ लेंगुवेज हिसाबै दा बिनि प्रटेस्ट मोनसे जाबाय अल अभार आसाम बर'फोरल' नङा बेंगलि गुबुनफ्राबो प्रटेस्ट खालामबाय जों बेखौ मानिनो हाया असमियाखौ मानो जाबसिननो नागिरदों बा बिहुराम बर' दंमोन गाहाय नेहाथारिया बर' साहित्य सभायाव आरो प्रेसिडेन्टआ जगेन बसुमतारी बर' साहित्य सभायाव एसे बहुत डिसकासन जादोंमोन आरो बिनि प्रस एन्ड कन्स प्लास माइनास नाजावनो नाजावा मोनसे खिन्थु एबसुआ मोनसे स्टेन्ड लादोंखौ नाजावनो हाया जाथि हिसाबै थांनानै थानो ओंखारबाय जाथिया मानो कम्पालसारि लानो जों सोलोंनांगौ सोलोंगोन खिन्थु कम्पालसारि जानो नाङा बेखौ लानानै एसे डिफारेन्सखौबो नुदों खारन ट्राइबेल रेस्ट हाउसआव सम सम रायलायनाय मानाय थ' बेखौ आफादगिरि बानायनायाव मानोबा मोनसे बै समाव जिहेतु आसाम एकर्डबो जाबाय आरो 1985 मायथाइयाव एजिपि जाबाय सेबा सार्कुलार फैबाय आरो आसामाव थारमाने फिसा फिसौ जनगोष्ठीफ्रा खुनु माने गावनि लेंगुवेज कालसारखौ लानानै थांनानै थानांगौआ गोब्राब जाबाय होननाय मोनसे बाथ्रा बरनानो सिटुवेसना बिदि जाबाय आरो मानोबा बिदि साननाय फैखांबाय हा हु बायदिसिना जुदि जेखि बुङा बै समनि एजिपिनि दैदेनगिरिफ्रा आसुनि दैदेनगिरिफ्रा बयखौबो अभयबानि होदोंमोन रावनिबो थागिबि मानसिफोरनि अधिकारा जोबनाय नङा होननानै नाथाय माखासे पलिसिफ्रा बिदि खालामबाय आरो आसाम आन्दलननि 6 बोसोरिया मोनसे एग्जाम्पलाव माखासे गस्थि संघर्ष जालांदों दा बेवहाय बर'फोरजोंबो जादों बेफोरखौ लानानै फोथायनांगौआ गोब्राब जाबाय आरो ओंखायनो बे रौता कनफारेन्सआव मोनसे पपुलार अपिनियन फैबाय जे आलदा रायजोनि थाखाय सोमावसारनो आरो बेखौ लाबोनो थाखाय जोङो राजनितिक दल मोनसे दादों पिटिसि 1967 आव 85 सिमाव फ्राय 20 बोसोर जानो बारा गोबाव गैलिया 2 बोसोरल' खम 18 बोसोर पिटिसिया अट'नमास काउन्सिल बा डिस्ट्रिक्ट काउन्सिलबो लाबोनो हायाखिसै मथा मथि आन्दलनानो जायाखिसै उदय आसल होननाय मोनसे नाम दोनदोंमोन बिसोरो
दा बिसोरबो मावलाबा आरो ओरैथिं मोनसे पलिसिगत भाबै भाषा संस्कृतिनि सायाव नारखेबनाय फैबाय हा हुआ मालायनि आखायाव थांजोब्बाय थ' गावनि सेफगार्डनि थाखाय राजनैतिक मानब अधिकार कनस्टिटिउसनेल राइट गासैखौ लाजोबनानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो आलादा रायजो बड'लेण्डनि दाबि दैखांनांसिगौ राजनैतिक बेवहाय मोनसे बिराद गिदिर डिबेट जाबाय माबायाव रौथायाव जे मोनसे सेक्सना बिसोरो एबसुबादि सात्र संगठना राजनैतिक दाबि थिखांनो मोना बिसोर पिटिसिनिनो सापर्टारमोन बिसोर एसे बांसिनानो आरो मोनसेया जाबाय न' बिदिजों जानाय नङा पिटिभि नाङै स्टुडेन्ट मुभमेन्ट जाबाय जों मान खालामा दा बेफोरखौ लाजोबनानै मोनसे बिबादनि गेजेरजों एबसुआ बे समाव अपिनियनखौ लानानै मोननै गावदोंमोन आरो रौता कनफारेन्सनि उनाव मोनसे पेरालाल एबसु निरेन सैनारि बिसोरो ओमफ्राय गंगाधर रामसियारि बिसोरनि दैदेननायाव गावनै एबसुआ खावनै गावलांदोंमोन नाथाय नै दा बड'फाया जि प्रेसिडेन्ट जानायनि उनाव माने जि एबसु जालांबाय बे मोनसे बड'लेण्ड मुभमेन्टजोंनो ओरैबायदि स्ट्रं जालांनानै बे मोनसेल' दा थांनानै थाहैबाय गुबुनफ्रा गैलिया आन्दलन मोनसे जानायनि मोनसे गोबां जाहोनफोर दङ आरो गोलाव समनि डिसक्रिमिनेसन एक्सप्लयटेसन दङ दिनै जेनेबा आं जि जायगायाव जोनोम जादों दतमायाव सोरनिबा ट्राइबेलनि हाया सोरनिबा आखायाव थांबाय नन ट्राइबेलनि आखायाव बेवहाय जुदि जाय अफिसार जयो बे अफिसारनाव कमप्लेन होयोबा जों बिनि जास्टिस मोना डिसिनाव होयोबा जास्टिस मोना राव थुनलाइ माबाखौ लानानै मोनसे बिराद गिदिर थासारि आरो बे समाव जे बयहाबो गिनाय फैखांबाय माबाय अब्ला जों मा खालामनानै थानो दा गासै राइटखौ लानानै जोंबो जुदि नागालेण्डफ्रा नागा जानानै नागालेण्ड मोननो हायो मिज'रामा मिज'फोर जानानै मिज'राम मोननो हायो त्रिपुरिफ्रा मोनसे आन्दलन जागासिनो दं सारा नर्थ इस्टार्न रिजनाव मोनसे बिराद इनसारजेन्सिबो जाबाय थादों मुभमेन्टनि मोनसे माहल बे समाव नर्थ इस्टआव थ' जों मानो जिरायनानै थानो ओंखायनो बाहाय डिसिसन लानाय जादों आरो बड'फाया बे समावनो आफादगिरिनि बिबान लादों आं दाबो गोसोआव दं अपेन सेसन खालि मोनाबिलियाव बड'फाया मोनथाम ना मोनब्रै लेंगुवेजजों स्पिच होदों इंलिस आसामिस बर' आरो बांलाबो एसे होदोंमोन नामा गोसोआव गैला आङो खरेन बसुमतारिया जेला गोदान आफाद दायो फुङाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे उपेन ब्रह्मखौ आफादगिरि खालामनाय जासिगोन बिनि आगोल मोनसे रिमार्क्सआव बुंदोंमोन मा जाखांबोनाय सासे सेंग्रा मानसि बियो खिन्थु सर्बश्रेष्ठ बुद्धिजीबि मानसि आरो वेल रेड गोबां लेखा फरायबाय पृथिबीनि हिस्ट्रिखौ मिथिगौ आरो बियो सासे ओरैबायदि उपजुक्त मानसि बर' जाथिखौ बोरै लांनांगौ बेल' हागोन बे रिमार्क्सखौ आं गासै गोसोआव दं दाबो आरो बयबो सापर्ट खालामनानै बे आफादगिरि जानाय जादों खिन्थु बावहाय जों थांखिल'सो लादोंमोन नङा होमबा जों बावहाय थांखिल' लादोंमोन दा जुदि जों नायो जेनेबा जों बड'लेण्ड मुभमेन्टनि जे माबाखौ आन्दलन जे खालामथारसिगोन जों बबेहाय लाखो बेखौ नायोबा जों दुधनै कनफारेन्सआव नुदों आरो 1987आव 1987 जानांगौ 87नि 18निफ्राय 21 फेब्रुवारिसिम माने 18 थारिखनिफ्राय 21 थारिख फेब्रुवारिसिम दुधनैयाव मोनसे कनफारेन्स जादोंमोन बे कनफारेन्सआवसो फर्मेलि मोनसे डिसिसन लाहैनाय जाबाय मा मार्चनि 2 मार्चनिफ्राय आन्दलन जाबाय दा फेब्रुवारियावनो डिसिसन लानाय जाबाय जे प्रेक्टिकेलि मुभमेन्टखौ जों खालामसिगोन रौथायाव आलादा रायजो बड'लेण्डनि दाबिखौ डिमान्ड लाबाय जोंबो डिमान्ड खालामसै खारन एबसुआव दाबि गैयामोन बिदि सेपारेट स्टेटनि दाबि गैयामोन खारन पिटिसिखौसो मदद होयोमोन दा पिटिसिया जेबो मावैनि थाखाय जोङो आलादा मोनसे दाबि लाबाय एक्सट्रायै आरो बेखौ फर्मेलि मुभमेन्टखौ लन्च खालामथारनोसै होननानै दुधनैयाव लाफैनाय जादों दा 87नि फेब्रुवारि मासाव 18 थारिखनिफ्राय 21 थारिखसिम मोनसे आं गोसोआव दाबो दं
मोनसे कालचारेल इभेन्ट जादोंमोन दुधनैयाव बेवहायबो मोनसे स्पिच होदों आरो दुधनै कनफारेन्सआ ओरैबायदि ऐतिहासिक कनफारेन्स जे जों बारदै सिख्ला गवालपारा साइडनि क'क्राझारनि मानसिफ्रा बारदै सिख्ला मोसानायखौ फ्राय मिथिलामोन दुधनैयाव बे थांनानै दं दा बेनि जि माने बारहुंखा बादि बायदेम सिदेम मोसानाय आरो बियो ओरैबायदि फिजिकेल एक्सारसाइज दं स' बेखौ वेल ट्रेन नङाबा मोसानो हाया बे मोसानायखौ नुनानै जों सारा आसामनि मानसिफ्रा सारा भारतनि मानसिफ्रा फैनानै पेन्डेलाव बे मोसानायजों बाज्ल' बाज्ल' मोसाफाजोबनाय माने फाग्ला जाजोबनाय बादि गुबुन हारिफ्रा फैनाय मानसिफ्रा एसे गिदबलायनाय अबस्था जाबाय मा जाखो बेलाय बागुरुम्बाखौ 100 जन आइजोफ्रा मोसादों आरो 100था खाम दामदों सिफुं दामदों बिदि इउनिक मोनसे इभेन्ट हयथ' दस्रायाव जाफेराखै दा इदिनो बियो दुधनैखौ गावनि स्पिचआव बुंदों बे दुधनैया हारिमुनि फुंखा होननानै आरो कफि सिबनाय मोसानाय बेखौ कार्बि आंलंनि मोनसे टिमा मोसायोमोन दिनै जों सोलोंना मोसाफैदों क'क्राझारावबो दंखायो बे मोनसे ट्रेडिसन खिन्थु बा 100 जन जेला सिख्लाफ्रा कफि सिबनानै मोसाबाय कफि सिबनाय मोसानाय बर'नि दामनाय देनाय थ' बे मोनसे इउनिक मोनसे क्रिएसन ओंखायनो बै समाव मा जादोंमोन दुधनैखौ बर' हारिमुनि फुंखा होननानै बे फोसावदोंमोन आरो बै दिनावनो जों बै कनफारेन्सआवनो आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनायनि थांखि लाफैदों नोंथांनिफ्राय मिन्थिगोन जिहते आन्दलना जाबाय स्ल'गाना माबायदि बै समाव जोंनो मा नांगौमोन बै समाव नमेनक्लेचारफ्रा जों फाइनालाइज खालामाखैमोन जे मोनसे थिउरि दिरुनदोंमोन बियो जे बर'फोरा दिनै सेन्सासआव बबेबा जायगायाव गुबुन हारि होननानै देखायजायो असमिया बा माबा खारना जाहैबाय बिसोरो राव बावलांबाय आरो गावसोरनो गावसोरखौ असमिया होननानैबो आइडेन्टिफाइ खालामबाय बिसोर बर' रावबो रोंला ट्रेडिसना दं बबेबा बाथौ फुजा खालामो डिब्रुगड़फोरथिं दाबो बाथौ फुजाया दङ खिन्थु राव गैलिया आरो गावसोरखौ बर' होननानै बुंला आरो मेनिपुलेट खालामनानैबो बहुद जायगायाव थारमाने बर'खौनो गुबुन हारि होननानै देखायनाय सेन्सासफ्राव आरो मोनसे जाहैबाय बे मोनसे एसिमिलेसन थिउरियाव धोरोम सोलायलांनानै राव सोलायलांनानै एसिमिलेट जालांबाय बेखौ मोजाङै काउन्ट खालामथारोबा माने आसाम आरो भारतबर्षआव गासै लोगो नांनानै बर'फ्रा 40 लाखनि बारा दं होननानै बे मोनसे थिउरि दिरुनदों आरो फिजिकेलि सेन्सास खालामथारोबा हयथ'बा इसेबां मोनहैनाय नङामोन खिन्थु एसिमिलेट जालांनायखौ लायोबा जिहेतु दा गार' बर' बा राभा सोरबा टिवा टेले सन'वाल बा लालुं बिसोर गासैबो बर' ग्रुपआव फैजोबो थेङाल कसारि सरनिया कसारि बर' ग्रुपआवनो फैजोबो बै समनि थिउरि मथे बेखौ लाजोबोबा 40 लाखनि बारा जायो बे मोनसे थिउरि दिरुनदोंमोन बियो बेनिफ्राय एसे आगोल मा सोंदोंमोन स्ल'गाना मामोन बे स्ल'गान बियो बुंदोंमोन मा जुदि कार्बि आंलं एनसि हिल्स बे अलरेडि काउन्सिल जाखाबाय मिसिं एरिया राभा एरिया सब ट्राइबेल गस्टिनि एरियाखौ लाजोबनानै बर'खौ लाजोबनानै ट्राइबेलफोरा बिनाय एरियाखौ जुदि मोनो जिहेतु टिवा अट'नमास काउन्सिलबो बिदों राभा हासं बै समाव नीलाचल अट'नमास काउन्सिलमोन नामा राभा हासं नङामोन आरो मिसिंफ्राबो बिदोंबा थ' बे एरिया आरो बड'लेण्ड बिदों बेखौ लाजोबोबा आसामनि 78,000 स्कुवेर किल'मिटार जि मोनसे लेन्ड एरिया दं बेनि 50% फ्राम जायो ओंखायनो मोनसे थिउरि दिरुनदोंमोन मा डिभाइडेसन 50-50 आरो जों बुंदोंमोन मा वी वान हमलेण्ड सेपारेट हमलेण्ड बे समाव नमेनक्लेचार गैया बेनिफ्राय दा नैबेसो जाफैदों मा दा बासबारियाव 1988आव मोनसे जथुम्मा जादोंमोन बेनि डेटखौ आङो बावबाय बासबारि जथुम्मा आरो बेयो बासबारि 18 to
22 December 1988 बेनो बड'फानि लास्ट कनफारेन्स बा आन्दलना स्टार्ट जाबाय अलरेडि तो बावहाय मोनसे कनसेन्सास जाबाय मा बड' होननाय जेनेरिक टार्मा बड' ग्रुपखौ इनक्लुड खालामो खालि बर' राव रायग्राखौल' नङा जाहाथे बाहाय लालुङाबो फैगोन डिमासा कसारि फैगोन बा ककबर'कफ्रा फैगोन बा गार'फ्राबो फैगोन बिदि ग्रुप माखासे दं जाहैबाय बे हिसाबैनो जोङो इनक्लुसिभलि बड'लेण्ड नाम दोनसै होननानै बे बासबारि कनफारेन्सआव 18 डिसेम्बरसिम 1988 मायथाइयाव जनाय जे कनफारेन्स बाहाय मोनसे हिस्टरिक डिसिसन लानाय जादों आरोखि बड'लेण्ड नाम दोननाय जादों बिनिफ्राय बड'लेण्ड आदारवाइज मा जादोंमोन डिभाइड आसाम 50-50 माने जै बर' हारिनि जैयाथ' दंखायो बर'फोरनि गेजेराव आरो वी वान होमलेण्ड न'खर रायजो नांगौ बेनोमोन स्ल'गाना बे 88नि उनावहायसो बड'लेण्ड बिमुं होनानै दा बिनाया बे समनिफ्राय दा बड'फा बे समाव होनबाय थादों जे जों बड'लेण्ड बिनाय आरो जोंनि आन्दलन बे जाहैबाय गेरेमसा बर' माहारि दानाय थिउरियाबो बेनो नोङो खुनु रावखौ एनिमि हिसाबै दासान खुनु मानसि जाथिखौ नोंनि एनिमि नङा रावबो बबे समाव सोर नोंनि लोगो जागोन खुनु एनिमिया जेब्लायबो पिन पइन्ट जानांगौ सोरजों नों जुजिनांगौ गासिखौबो एनिमि दा खालाम आरो गेरेमसा माने मा मोनसे इनफ्लुयेन्सियेल इंलिसाव बिफां फांसे दालाय मोनसेल' थायोबा गेरेमसा जाया मालाबा 10टा दालाय थानायफ्रा बिनि मिनिङा जाबाय मा नों गावबो साया लागोन गुबुननोबो साया होगोन थ' इनक्लुसिभ ससाइटिनि आइडियाखौ बे ओंखायनो बै समावबो होदोंमोन आरो बै समाव बियो माबा मोनसे स्ल'गान होदोंमोन गासै जे बर' राभा भाइ भाइ बर' मिसिं भाइ भाइ बर' कार्बि भाइ भाइ बर' डिमासा भाइ भाइ बर' लालुं भाइ भाइ बर' बाङालि भाइ भाइ बर' राजबंसि भाइ भाइ बर' आदिबासि भाइ भाइ बर' मुसलमान भाइ भाइ गासिबो भाइ भाइ जोंनि एनिमिया सोर मा बै रुलिं क्लिक आसामनि आसामिस रुलिं क्लिक गासिबो असमिया जाथियाबो नङा जायफ्रा रुलिं क्लिक दा बेखौ बियो बहुत पपुलार स्ल'गान हिसाबै बानायलांदों जोबनायाव हिउमेनिटिखौ लाखिनो थाखाय मोनसे पइन्टखौ बियो पपुलार खालामलांबाय जार्माननि जि पण्डित सिलारनि जि कटेसन लिभ एन्ड लेट लिभ थां आरो थांनानै थानो हो बेखौ बियो जोंनि गेजेराव पपुलार खालामफैदों आरो दा बेफोरनो मेजर स्ल'गानमोन होनजायो जों बै आन्दलन खालामनाय बुहुमनि बर'फोर खौसे जा बेबो बिराद गिदिर मोनसे स्ल'गानमोन जे बुहुमनि बर'फोर खौसे जा सारा बुहुमाव जेराव जेराव बर'फोर दं बिसोर अन्तत' नैबे मुभमेन्टखौ लानानै खबर लानो बाध्य जादोंमोन बेनि गेजेरजों बै सोमावसारनाय समाव नोंथाङा बुंदों जे गुबुन गुबुन हारिफोरखौबो जिहेतु लाफानानै जिहेतु बिथाङा स्ल'गानखौ होदों गुबुन हारिफोरनि बेवहाय बाहागो लानाय दंमोन नामा बै समाव जेब्ला आन्दलन जादोंमोन बिथांजों लोगोसे माने बयबो स्ट्रेटेजिक लालुंफ्रा बाहागो लादोंमोन खिन्थु लालुंफ्रा जोंनि ओनसोलाव गैया टिवाफ्रा आरो डिमासाफ्रा फुल सापर्ट दंमोन खिन्थु बिसोर जोंनि ओनसोलाव गैया मिसिङा मरेल सापर्ट होदों प्रेक्टिकेल मुभमेन्टआव हयथ' बिसोरबो ओंखारथ'वाखै बे समाव डिसिसन लानो हायाखै खिन्थु जोंनि आन्दलनाव माखासे एरियायाव मुस्लिमफ्रा बाहागो लादोंमोन मुस्लिमफ्रा ससियेलि एसे हेल्पबो होदों आरो बेंगलिफ्राबो एसेबाबो बबेबा एसे बाहागो लादोंमोन राभाफ्रा मरेल सापर्ट होदों राभा हासं एलेकायाव मालाबा बिसोर जइन्ट मुभमेन्टबो खालामफादों जोंनि एरियाथिं बेबायदि नुवाखै अब्लाबो मोनसे मा जाहैबाय जों प्रिन्सिपल वाइसआव इन प्रिन्सिपल जों ट्राइबेल गस्टिफ्रा रावबो रावनिबो हेंथा नङा जयन्त रंपि कार्बि आइनि लिडार रनस पेगु मिसिं लिडार सब्यसचि राभाफोरनि लिडार टिवाफोरनि लिडार नारेन बरकटकि आरो नन्देस्वर देउरि बरा माने बै माबाफोरनि लिडार दा बेफोर गासिबो मानसिफ्रा जों जइन जाजोबलायनानै मुभमेन्टफोरखौ मोनसे सलिडारिटि श' खालामलायनानै खामानि मावलायनाय जायो ओंखायनो जों बेखौ बावनो नाङा जे फाइनान्सियेलि बा ससियेलि बा पलिटिकेलि बा स्ट्रेटेजिकेलि जेरैहाय हमनानै लादो बड'लेण्ड ओनसोलाव थानाय बेंगलि मानसिफ्रा जोंखौ फिजिकेलि बेसेबां हेल्प होगोन होआखै खिन्थु स्ट्रेटेजिक पइन्ट अफ भिउ वेस्ट बेंगल बा भारतनि बेंगलि मानसिफ्रा जोंखौ जेब्लायबो मदद होदों गरखाफ्राबो खुनु अबजेक्सन खालामाखै बिसोरबो मदद होदों
थ' जों बेखौबो नायनांगौ जायो थांनाय समफ्राव जेसेबांखि गाज्रि जालायलाया माने खिन्थु जों मोनसे जाथि गठननि लामाजों थांदों जेला आरो इन्टारडिपेन्डेन्सि होननाय जिनिस दं मोनसे जाथिया हारसिं जाथि जाया जेब्लासिम मालाया सिकिउरिटि होआ थ' बेखौ दिनैहाय सिकिउरिटि मोनफैबाय बड'फानि जे भिजनाबो दिनै क्लियारनिफ्राय क्लियार जाफुंसारबोफिनदों बे समाव मिन्थिगोन आङो जे मेन बे आन्दलन जाखिनि स्ल'गाननिफ्राय लानानै जाखिनि बेवहाय सोमावसारनाय आरो गुबुन हारिफोरजों जे सोमोन्दो लाखिनाय आरो बेनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोब्ला बै समाव आन्दलन खालामनाया गभर्नमेन्टजोंबो गोबां चेलेन्जआव थाबाय माबोरैहाय बिथां गेदेमा बड'फाया बेखौ दैदेनलांदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मबो डिप्ल'मेटिक थारमाने ससियेल रिलेसनशिपखौ रावजोंबो गाज्रि खालामा बे समाव असमिया माने सासक गस्थिजों नांदों सासक गस्थि एक्सक्लुसिभलि जायफ्रा सासनाव थायो असमिया जेनेरेल जातिजों बेहा एनिमिटि गैया खारन बियो असमिया मिडियामनिनो स्टुडेन्ट लेक्सारखौ स्पिचखौ एसामिसावनो होयो गुवाहाटिफ्राव थांबा जेरावखि थाङा मानो आरो बेबायदि गुवाहाटियाव ओरैबायदि माखासे बिनि मोजां मोननाय बेखौ मोजां मोननाय असमिया मानसिबो मोनगोन बे हमेन बरग'हाइमोना बहाबा डिफारेन्स दंब्लाबो बबेबा एप्रिसियेट खालामगोन हमेन बरग'हाइमोन बादि मानसियाबो आरो दिनै जेनेबा हमनानै लादो बै समनि यां एजनि सांबादिकफोर बै सांबादिकफ्राबो बिसोरो फुरा माने जुदिअ आसामखौ डिभिजनखौ लुबैया खिन्थु बर'फोरनि बे अस्तित्व आरो राइट्सनि मुभमेन्टखौ बिसोर टु साम एक्सटेन्ट हेल्प खालामबोदों जेरै सबिता गस्वामी BBC लण्डननि करेसपन्डेन्टमोन बे बिनि न'आवबो फैयोमोन बे मेडामा बिनि न'आवबो फैनानै थांदों बे कमप्लिट माने सापर्ट खालामदों सासे रिनाउन जार्नालिस्ट दङमोन कलाम राइटार इण्डियानि टप माने जार्नालिस्टफोरनि गेजेराव सासेमोन थैनानै थांबाय घनश्याम भददेसि होननाय बे आसामिस जवाबा खालामदों राधिका भददेसि होननायखौ बे मोनसे क्रसरड होननाय मेगाजिन सालायोमोन आरो स्टेट्समेनफ्रावबो बियो माने लिरोमोन बियो कलाम बे 100% सापर्ट खालामदों आरो जोंनि मुभमेन्टखौ आरो बड'फानि पार्सनेलिटिनि थाखाय थिग बिदिनो बियो दिल्लीफ्राव बा प्रदीप दत्त रायनि बाथ्रा फैयो बा कलकातायावबो मोनसे बेस खालामदों दिल्लीयावबो बेस खालामदों महाराष्ट्रआव बेस खालामदों थ' डिप्ल'मेटिकेलि बेयो मोनसे ससियेल रिलेसनशिपफोरखौ गावनि मुभमेन्टखौ प्रसार खालामनो थाखाय जेरै झारखान्डआव थांनानै झारखान्ड मुभमेन्टखौ सापर्ट खालामबाय गरखालेण्डआव थांनानै गरखा मुभमेन्टखौ सापर्ट खालामबाय त्रिपुरायाव थांनानै त्रिपुरि खक बर'नि आन्दलनखौ सापर्ट खालामबाय लोगोसे मिज'फोरनि बा नागाफोरनि आन्दलना एसे आलादामोन बे समाव फिसा स्टेटहुड दंखायो खिन्थु बिसोर सभारेन्टिनि थाखायसो नांदों बेखौ बियो सापर्ट खालामनो हायाखैबाबो मोनसे सलिडारिटियाव थाबाय थायोमोन ओंखायनो आसामाव बेखौ नाख्रेबनो हायाखै बियो नाख्रेबनो हायाखै आरो मस्ट डेम'क्रेटिकमोन मानसिया गान्धीखौ फुजियोमोनबो गान्धीखौ मोजां मोनोमोनबो महात्मा गान्धीखौ महात्मा गान्धीनि बहुत थिउरिखौ बियो फल' खालामनानै बुङोमोन जदिअ आन्दलनफ्रा खुब भायलेन्स जालांदों आरो बेफोरखौ नायजोबोबा डिप्ल'मेटिकेलि बे साक्सेसफुल आरो मानसिया एकाडेमिक एक्सेलेन्सआ दंखायो लेंगुवेजनि प्रब्लेम गैया दा अफिसारफोरजोंबो बियो जोबोद मोजां डिल खालामोमोन जेलानाखि डिसकासनाव जयो